खौरांगिरि लोगोफोर जोंहा जे 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि दिनै एप्रिल दानाव गासै मोनबा बाजेट जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा मोनबा बाजेट प्रस्तुत खालामबाय, मोनबा बाजेट एप्रुभ खालामबाय काउन्सिल एसेम्ब्लियावहाय। दिनैनि जे जोंनि बिटिआर एसेम्ब्लिनि जे काउन्सिल, बे काउन्सिलाव जे बाजेट एप्रुभ खालामदों बेयाव 4,119 कौटि 12 लाख रां, 4,119 कौटि 12 लाख रां दिनैनि बाजेटआवहाय बेयाव एप्रुभ खालामनाय जादों। बे बाजेटनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगौ थांनाय बोसोरब्रै बड'फा सुपार 50 मिशन खालामनाय जादोंमोन। 50 सा इउपिएससिनि थाखाय, 50 सा एपिएससिनि थाखाय, 50 सा डक्टरनि थाखाय, 50 सा इन्जिनियारिंनि थाखाय फ्रि अफ कस्ट कचिं होनाय जादोंमोन। बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जादों बड'फा सुपार 50 मिशन प्लास, थारमाने 50 सानिफ्राय बांसिन फरायसा फरायसुलिफोरखौहाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो, बे इउपिएससियानो जा, एपिएससियानो जा, मेडिकेलानो जा, इन्जिनियारिंआनो जा, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो 50 सानिफ्राय बांसिन जोङो कचिं होनो थाखाय दिनैनि बाजेटजों फोसावनाय जाहैबाय। बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जाहैबाय जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि 2,50,000निबो बांसिन न'खरफोरनो जोङो हा फाट्टा होनाय जाबाय। बे बाजेटनि गेजेरजोंनो भाइब्रेन्ट बिटिआर मिशन 2.0, भाइब्रेन्ट बिटिआर मिशन 2.0 बेखौबो लन्च खालामनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बिटिआरनि सिङाव जोंनि गामि जौगाखांनायनि थाखाय बिसिडिसि भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि होननाय मोनसे आफाद दङ। बे आफादफोरखौ आगोलनि पन्सायतफोरखौ बोखारनानै बिसिडिसिखौ गायसननाय जादोंमोन। दा पन्सायतफोराव पन्सायत सेक्रेटारिफोर दं, नाथाय जोंनाव बिसिडिसिफ्राव बिसिडिसि सेक्रेटारि गैयामोन। बे बाजेटनि गेजेरजों थाबैनो जोबोद गोख्रैयैनो 420था बिसिडिसियावबो बिसिडिसि सेक्रेटारि थिसननाय जासिगोन होननानै फोसावनाय जाबाय आरो बेनि थाखाय एडभार्टाइजमेन्टबो अलरेडि होखानाय जाबाय। बे बाजेटनि गेजेरजोंनो गासै 4,881 आगुनि एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ, फर्मार एनडिएफबि केडारफोरखौहाय रिहाबिलिटेसन होनाय जाबाय होननानै फोसावनानै होनाय जाबाय। गासै 6,032 मार्टियार बड'लेण्ड मुभमेन्ट बा एनडिएफबि मार्टियार फेमिलिफोरनो 632 न'खर, 632 न'खरफोरनो बे एक्स ग्रेसिया गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जाबाय होननानै फोसावनाय जाबाय। गासैहाय गोदानै 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माइनाव सोरां बिथांखिनि आन्दाराव 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होनाय जासिगोन होननानै बे बाजेटनि गेजेरजोंहाय फोसावनाय जाबाय। बे बाजेटनि गेजेरजों गोदान मोनसे बिफाननि मुङा जाहैबाय बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट, बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट होननानै बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव थानाय 22थानिफ्राय बांसिन जाथि जनगोष्ठीफोरनि राव, थुनलाइ, हारिमु, जारिमिन, सिनायथि बेखौहाय दोनथुमनाय, जौगाहोनाय आरो बे बिथिङाव संदाननायनि थाखाय हाबा मावनो थाखाय बे बिफानखौ बाउसोमनाय जागोन होननानै फोसावनाय